जतन हामबाय पहिला सिनि स्रांसाति तेबो सिनि जत चैनल आं दिनै बेलाय हामबाय मारिगु सिनि त्रिपुरा मथा माताबारि ब्लग नि पक्ष থেকে তিনি रनिगो फाइ मानजाक फाइका जों तिनिगो कायसे बाध्यता मांका प्रेसमात खायनि तिनिगो रनिगो प्रेजेंटलि फाइसक फाइका सिनि माताबारि ब्लक कमिटि त्रिपुरा मथानि अंगै सिनि त्रिपुरा मथारि ब्लक कमिटि नि अंगै फाइसक फाइजाक सिनि सेक्रेटारि सबिराम रियां तैबो फाइसक फाइजाक सिनि माताबारि ब्लक कमिटि नि सेक्रेटारि सिनि सुकान्त नवादिया सिनि माताबारि ब्लक कमिटि नि सेक्रेटारि तैबो फाइसक फाइजाक सिनि माताबारि ब्लक कमिटि नि मेम्बार्स रनिगो बर्तमान प्रेजेंट दंबायो तैबो रनिगो फाइसक फाइजाक सिनि विष्णु जमातिया फाइसक फाइजाक तैबो अ आमसाइनि सिनि गामारिया रिजनल कमिटि तथा त्रिपुरा मथा सिनि गामारिया रिजनल कमिटि नि सिनि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि अंगै सपन जमातिया तिनीरो फाइसक फाइजाक तैबो रनिगो फाइसक फाइजाक सिनि बरम गोनां कालाबन सिनि बिसिनि अंगै सिनि सानदे विलेज बबो तिनी रनिगो फाइसक फाइजाक काउंकाहाय जों जतन साइमानो थांनाय मियाफ्रो 30 तारिख 31 तारिख जुलाई महारानी सिनियर गामारि हायर सेकेंडारि स्कूल मार्ट कायसा सिनि सर्वभारतीय दलनि अर्थात बीजेपी नि दलनि तरफ থেকে कायसा रनिगो पान्दा संसद जामानि अ जागावो सिनि गामारिया एडिसी विलेज नि अंगै अ गामारिया गामिनि अंगै रवि साधन जमातिया बा खरकसा त्रिपुरा मथा ब्लक कमिटि नि आदं हनै बतिनि परिचय योगै बतिनि 7 जना तिनि जॉइनिंग प्रोग्राम खायकाहि मियागो ब जे साख्लायमाने अब एरें तिनि जों बनो साइमाखा ब खरकसा IPF तिनि ब्रग IPF नि संगठन अंगै महारानी चालागांनि हयतो ब विभागीय नि मेम्बार संखाना बसिनि माताबारि ब्लक कमिटि नि ब कोनो कमिटि नि मेम्बारसिया ब तिनि अमहायके खरकसा त्रिपुरा मथानि माताबारि ब्लक कमिटि नि तिनि कमिटि नि मेम्बार सिनै ब निजे साक्षन गसिगै तिनि अमहायके असै खायगै तिनि एरें खायगै जेता कक सामानि आं बनो बेलायके सेलेंगे केन्द्र अब हायके सामानि बेलायके जाया आं आबनो कयनि मुसुगो नों खरकसा त्रिपुरा मथानि आदं यागै अर्थात त्रिपुरा मथा ब्लक कमिटि नि मेम्बार यागै कमिटि नि मेम्बार हि तिनि निजे साक्षन गसिगै रमानि बेलायके सिनि माताबारि त्रिपुरा मथा ब्लक कमिटि तेके बेलायके सेलेंगे भविष्यत महाय तांथों आंगाबोनो आं तिनि डिटेल्स सानि थां जों साइमानखा जे बरगनो 7 जना सिनि त्रिपुरा मथानि अंगै तिनि र जॉइनिंग प्रोग्राम हिसामानि अब सिनि त्रिपुरा मथा दल निया अब बीजेपी नि अर्थात IPF तिनि दल नि बिसिनि कोनो सिनि त्रिपुरा मथा सिनि दल नि अब ब्रगया अब जों आइडेंटिटी खाया सिनि दल हनै हानि बेनो जों साइमानखा अब ब्रग एरें खायगै सिनि त्रिपुरा मथा सिनि माताबारि कन्स्टिट्यूशन दुर्बल खायनि बांगै मायके ब्रग काक सग कारण अमंखा ब्रग जों साइमान सिनि अ माताबारि कन्स्टिट्यूशन सिनि त्रिपुरा मथा बेलायके सिनि दल चांगा कारण sei दल न ब्रग चांगा नुगैनि तिनि ब्रग अमहायके किरिमानि बांगै कारण ब्रगनि बसकां विलेज कमिटि ते असेंबली एक्शन ब्रगनि बेलायके
সেসেশন হাইয়া এবং সাংগঠনিক দিয়া বরংনি দুর্বল নকজামানি কারণে তিনি সাধারণ ভোটার রগ্ন অমাইকে সাগৈ দালা ফাঁকি সাগৈ তিনি অমাইকে বরগ্ন মানে বিভ্রান্ত খাইনি বাঙ্গৈ বরগ্ন দুর্বল খাইনি বাঙ্গৈ অমা প্রসেস চালক মানিছে হাইনি আং তিনি মনে খাইগো যদি কোনো কারণেই যদি অমাইকে নিজে ত্রিপুরা মথা কমিটিনি তিনি আদং ইয়াগৈ তিনি দলनि বরং ইয়াগৈ অমাইকে গসাই তंखांखे আবাनो नों जवाबाव नेंथों कारण अब बेलायखे जाया नों दलनि बरं यागै महायखागै गसे माने कारण जों सायमानो जेहेतु माटाबारि ब्लक कमिटि नेंगै माटाबारि कन्स्टिट्युएन्सि नेंगै आं तिनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं सायमानो तिनि बरक आमचायो बोसिनि ब्लक कमिटि मेम्बार्स दं अर्थात कमिटिनि मेम्बार्स दं जों बनो डिटेल्स सायमानो हानि बांगो आं बेलायखे बनो सेलायगो अब मियागो जेबाबे प्रचार खायमाने जे 60 परिवार त्रिपुरा मथानि अंगै सिनि बीजेपी जइन खायमाने आबनो आं बेलाय सेलेंग जतन हामबाय पुइलाना हामबाय जों तिनि र माटारबारि कन्स्टिट्युएन्सि फाइ सकै माने मेन प्रेस मिट माखाय माने काय जों थानाय 31 मिया जुलाइ जे कायसा महारानी अब संसामानि बरक त्रिपुरा मथानि 60 परिवार फाइ सकैखा বিভিন্ন ধরনের ফাই সকল সামানে अब কইবো त्रिपुरा मथानि কইবো থানায় করে বিশেষ করে বরক আগে হইতেনো বিজেপি অন সামুতানি তঙ্গ ইনকে থানা এডিসি কামবো বরক বিজেপি অন কদালাই তঙ্গ বরক শুধু তাবুক চিনি त्रिपुरा मथानि বিভ্রান্ত খাইনি বাগै দালাত সাই শুধু সাইড পরিবার ইনকে गोबां मानि सावो अब সম্পূর্ণ দালাত কক अब চিনি जों नायनायखा চিনি माटारबारि कन्स्टिट्युएन्सि बिसिंग जों खुसखायनायखा अबहाय त्रिपुरा मथानि थानाय दं কিন্তু त्रिपुरा मथानि कायसाबो थानाय करे त्रिपुरा मथानि कुनु रिजनलनि सदस्यबो थानाय करे इनके ब्लकनि बुगरै अब बरक दालात सावैनाय बरन बिब्रान्त खालायनाय मानसि आं चिनि त्रिपुरा मथा खालायतनाय माटारबारि बिसिंग अब नंनां जतन कयनाय बरनि कग्न खनाबै बास अब खायनाय कयबो बिब्रान्ति तांदि बरनि अब सम्पूर्ण दालात बरक सुदु चिनि माटारबारि चिनि त्रिपुरा मथा संकाय ग्राखङै फाइमान जरावा बिब्रान्त खालायनि बागै असु 3 तारिख इनके जॉइनिंग अतसो 3 तारिख बसिनिसि प्रोग्राम बसकां जॉइनिंग इनके चिनि बसकां 3 तारिख गरजि रिजनल कायसा गुरबक्ट हायना बीजेपी आईपीएफटी याकरै सीपीएम याकरैनाय चिनि त्रिपुरा मथानि बेनारम फाइनि तंगो अबनो जों बायके 7 तारिख हामकै ताइबो जों अब खैनाबनो चिनि चेष्टा आंनि तंगो असु जारानानखौ हामबाय पुइलाबो नाय तंनाय चिनि स्रांसाति चेनेल न तेइबो गोबांमा ताखुक तेइबो खुक संनाय तंनाय चिनि मीडिया नि बिसिं जत नाय तंनाय ताखुक संन आनि हामजागमा तै पाइफ्लाया हामजागमा या फारे तिनि जों कायसा प्रेस मिट मा खायखा तिनि चिनि मेन प्रेस मिट उनखा चिनि मियाफ्रो जेटा जॉइनिंग प्रोग्राम त्रिपुरा मथा मंगै गोबांमा बरक बा खरकसा लिडार उंगै जे त्रिपुरा मथानि न हामजा तंगो हि सामानि आबनो जोंगो सैनामाया तुमानि हिंके आं एसएजीएस माटाबारि ब्लक कमिटि नि उंगै ओ बरक र जेता मियाफ्रो बीजेपी जॉइनिंग रनाय र आबो आं सिबु सिनियाखो नुगयाखो चिनि रेजिस्टार बो अलरेडी खायजाक बरंनि बुमुंबो करे हायनि बागै तिनि आं जत चिनि त्रिपुरा मथानो खाफुरै हामजा तंनाय रगनो अमनो मेसेज खायनामु जोङो चिनि ओ माटाबारि ब्लक कन्स्टिट्युएन्सि एसेम्बली नि काहाम न तंगो स्ट्रंग न तंगो केबो खा बेलजांनाय जागा इंया ते चिनि और बुसकांगो जॉइनिंग प्रोग्राम रबो तंगो के मिया बुचिनि जॉइनिंग प्रोग्राम तंगो इनके बनि बागै अमहाय ते खरकसा न बुमुं नाबै अमहायके जॉइनिंग रबो हि सामाने आबो बेलायखे न चाया बनि बागै तिनि जों बुचि थाइ केलायो बुसकांनि चिनि भबिष्यत ते चिनि थिनांनि बागै जेता जों तांलायो आबो गुबै काहाम चिनि जारा ओ ब्लक माटाबारि ब्लक बिसिङाव तंनाय जतनो बननो हामजागै ताबो
जोंबाय बाक्सानो दंबायो हायनि बागै नायतंनाय हायनि हाय नायतंनाय रनो आइनि पाइफ्लाया हामजामा याफारे अरनो कग मुथाखा हामबाय।